खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुमा मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैयानि बे गिबि जथुमावनो बेरेखा दोलोजों गोबां दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। आसाम आयेन आफादनि जथुमाव मैयानि सानाव हेंथा दोलोनि दैदेनगिरिफोरनि सोमावसारनायनि गेजेरजों जागायदों। बे आसाम आयेन आफादनि जथुमा जागायनायनि सिगांनो रायजो दलनि आफादगिरि आरो एमएलए अखिल गगैजों लोगोसे एआइडिइउएफनि एमएलएफोरा बिधान सभानि लांगोनायाव धरना हाबाफारि बानजायदों। एमएलए अखिल गगैया आखायाव जुबिन गार्गनि पस्टार लानानै थार बिजिरनाय मोननांगौ आरो सिबिआइ नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो एआइइउडिएफनि सोद्रोमाफ्राबो रायजोआव सोलिगासिनो थानाय इभिक्सन खालामनायनि हेंथायै होखारजानाय सुबुंफोरनि रिहेबिलिटेसन होनांगौनि दाबिजों आखायाव प्लेकार्ड लानानै धरना हाबाफारि बानजायदों। इभिक्सन खालामजानाय समाव गोबां सुबुंफोरनि जिउ खोमानांबाय आरो सोरखारा मोनसे हारिखौ टारगेट खालामनानै इभिक्सन खालामदों होननानै गोख्रों अजद दैखांदों। बेराफारसे बेरेखा हान्जाया गोख्रों आयदानि सायाव सावरायनो थाखाय जयै खामानि मावगोन होननानै कंग्रेसनि दैदेनगिरि आरो बिधान सभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सयकाया फोरमायदों। मैया आसाम बिधान सभानि जथुमाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुबिन गार्गनि थैनायनि सायाव बेप्रुसार बिबुंथि होदों। सिंगापुराव जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथाया मोनसे प्रि-प्लेन मार्डार होननानै बुंथियो आरो बेनि सायाव नायबिजिरनाया रोखा जादों होननानै बुंथियो गिबि मन्थ्रिया। दासिम जुबिन गार्गनि थैनाय जाथायखौ लोब्बा लानानै दासिम सा 7 सुबुंखौ हमबाय आरो 252 सुबुंखौ बेनि सायाव सोंथि खालामनाय जादों आरो नायबिजिरनायाबो दासिम सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेरावनो 29 मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादों होननानैबो फोरमायदों गिबि मन्थ्रिया। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि दायनिगिरिफोरखौ ट्रेन्जिट रिफान्ड बिथिङाव सोंथि खालामनायनि सायाव बे बेप्रुसार बिबुंथिखौ होयो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। कक्राझारनि बेसर गामियाव थानाय कक्राझार सोरखारि नार्सिं कलेजखौ फोजौखांनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा बे गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावबो बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारीया। बिथाङा फोरमायथिदों दि मोनद' हारिनो सोरखारा एसटि होनायनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय थाखानाय ट्राइबेलफोरनि एसटिनि मर्यादाया जेबो खहा जानो मोननाय नङा। बेखौ लानानै जोङो आसाम सोरखारनिसिम एनअसि होदों होननानैबो बुंथिदों हाग्रामा महिलारी बिथाङा। आरो सोमावसारनायजों लोगोसे मोनद' हारिनो एसटि होनायखौ जों माब्लाबाबो गनायनानै लाया। मोनद' हारिनो एसटि होनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो ट्राइबेलफोरखौ लानानै राजखान्थि खालामनो नाङा होननानै गोख्रों रावजों दाबि खालामदों। मैया फुंनि 5 बाजि रिंगासो समाव तिनिसुकियानि माकुमनि सुकानपुकुरियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला गंसे नाइट सुपार बास आरो एम्बुलेन्स गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव जायगायावनो 3 सुबुङा जिउ गोमादों। बेनि मादाव बासाव गाखोनाय सा 16 दावबायारिफोराबो जोखोम जादों। जिउ खहा जानाय 3 सुबुंखौ एम्बुलेन्सआव गाखोदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीजों लोगोसे बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरिफ्रा मैया बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीजों लोगो हमनानै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि मोन 13 जेंनाफोरखौ लानानै सावरायलायदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों बर' गामिफोरखौ आबुं फोसावनाय, बियाब दानाय आरो बिकेडब्लिउसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनानै होनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनो हाजारि ट्राइबेल गनायथि होनाय, बिकेडब्लिउसिनि थाखाय जर'खा जौगाखां रां बावजा होनाय। बेनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआव ए-टेट आरो सि-टेट आनजाद उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो जर'खा थिसनथाइ होनाय हाबाफारि आरो बर' मिडियाम भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय। बेजों लोगोसे नागा रेजिमेन्टनि सारियाव भारतारि रौनिया हान्जायाव बर' रेजिमेन्ट दानाय। बेजों लोगोसेनो बिटिआरआव सोसनजायै बिस्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउसिआव सोसननायजों लोगोसे खोला कामरुप आरो गवालपारानि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउसिआव सोसननाय। बेफोर गासैबो जेंनाफोरखौ लानानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांजों जयै सावरायलायदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।